हेलो गाइस खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै दायो आं गुवाहाटियाव फैदोंमोन लोगोफोर आंहा हाबानि अर्डार दंमोन नालाय बुस्थु लांफैदों आङो दायो आङो गुवाहाटियाव दा दसे बेरायफैबाय नै बिसोरखौथ' सिनायखायो जानांगौ नोंसोर लोगोफोर आलु फानग्राया एवनानै ओमफ्राय I love माबा गुवाहाटियाव दसे बेरायनोसै digolipukri ना मा होनो बेयाव दसे बेरायनोसै ना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो नै गाइसमोन दायो आङो बेरायगासिनो दा आङो बे दैयाव नाव गाखोनायनोसै आरोना लोगोफोर दायो नाव गाखोगोन आरोना दिनै फार्स्ट टाइम बेरायफैबाय आङो लोगोफोर digolipukri फैबाबो बेरायफैफेराखैमोन हाबफेराखैमोन आरोना दिनैहाय फार्स्ट टाइम बेरायबाय आरोना जायगायाव नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय ओरैनो जायगाफ्राथ' मोजां लोगोफोर बेरायनो मोजां नांदों बेराय बे खावसेथिंबो दंबावो आरोना पार्क बिराद मोजां मोजां साजायनाय दंबावो बिथिंबो एक्सट्रा फैसा लायो ना मायनो बेयावबो हाबफेराखै आङो नै दायो आंबो ड्रेस गाननानै लाबाय जेकेटखौ गाननानै लाबायना लोगोफोर फार्स्ट टाइम आंबो बेयाव ट्राइ नायनोसै ना नाव गाखोनानै माबायदि मोननानै गाखोबाय आङो नावखौ दायो लोगोफोर नायलांबाय थादो
मोजां मोनबाय माथो गाखोनानै बरिया नांदों लोगोफोर दैया नै लाइफआव दिनै फार्स्ट टाइम लोगोफोर गाखोनानै बिराद मोजां मोनखाबायना आङो दैयाथ' नोगोद गोलाव आरोना नैबे बेसेबां गोजान गारबोबाय ओमफ्राय आरो दंबावोसो एसे थांबावनांगौ जा गोलाव दैया गुवाराथ' बांद्राय गुवार नङा गुवाराबो गुवार खिन्थु गोलावसिन आरोना नामानो digolipukri बा बिराद गोलाव फुख्रि आरोना बेयो मेंगुलायो माथो सालायबाबो मेंलायलायोना जों सालायनानै दायो बारा गोबाव गैला लोगोफोर ओरैनो मोनसिगोन आङो बारा गोबाव गैला मोनसै दायो नै लोगोफोर आङो गेजेरजों एसे थांफिननानै गेजेरजों थांनानै बैजों बारस'हैबावनोसै आरोना लोगोफोर एसे गाखोनो मोनबावनायनि ना टाइमा एसे लं टाइम जाबावनायनि गाखोनानै जा मोजां मोनलायबावोब्रा आङो गाखोबाय थानोसै लुबैलायबाय माथो उफाय गैयाना लोगोफोर गोजानावबो बेरायहैनो हाया नालाय ओंखायनो बेयावनो खाथियावनो बेरायलाबायाबानो नै सफैथारबाय आङो लोगोफोर थांसै नै गाइसमोन दायो आं सफैफिनबाय फाइनालि आङो लोगोफोर दायो आङो सफैबाय नै ओंखारनोसै आं दायो गाखोबावनो नंलायथारदोंमोन माथो दायो भिडिअ'आबो एसेयावनो जोबथ'सिगोन लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन दे बाय लोगोफोर बाय बाय